दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'सालियाव दुंहाव थासारि गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव दा आसाम बाहुमुखि समबाय समिति लिमिटेडनि रां दोनथुमगिरिफोरनि होंगो दोंगो थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव गोबां रेकारिं दोनग्रा हिनजाव हौवा सुबुंफोरा होंगो दोंगो रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनिफ्राय खौटि खौटि रां जानायनि गोख्रों अजद खालामदों। मिथिनाय बादिब्ला गसाइगाव सुरिपारा गामिनि कन्डिसन नार्जारी मुंनि एजेन्टआ 900 सुबुंनिबो बांसिन सुबुंनिफ्राय 5 कौटिनिबो बांसिन रां खांनानै जानायनि अजदआ सोराङाव फैदों। रायजो राजाफ्रा गोख्रों अजद खालामदों। रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लानो गरसेबो रां होआखै कन्डिसन नार्जारीया। माब्लाबा मावख'आ बन्द जाबाय, माब्लाबा सरकारा बन्द खालामबाय बायदि बाथ्रा बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होआखै। नाथाय दिनै रायजोफ्रा राहा गोथे जानानै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'आव थांनानै गावसोरनि मोननांगौ रांखौ मोनफुंनायनि थाखाय महकुमा बेंगिरिजों लोगोसे एसडिपिअ एसडिसिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय जायो। बे समाव महकुमा बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे गासिबो रायजो राजानि दोननाय रांखौ होफिननायनि राहा खालामना होनांगौ होननानै खावलायदों। ओरैहाय रेकारिं दोनग्रा रायजो राजाफोरनि खावलायनायखौ महकुमा बेंगिरिया दान मोनसे नेनानै थाहोनो बाथ्रा होदों। सिगाङावनो बयखौबो अननायखौ आरो सिबिनायखौ होग्रोबाय। दा आंनाव नोंथांमोना सोंदों, दा सोंनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे जोंनि गामिनि जे कन्डिसन नार्जारिया बिथाङा बियो मोनसे बहुमुखि आसनिनिफ्राय प्रत्येक व्यक्तिनिफ्राय जे थाखाखौ उठायदों बे थाखाखौ 1 गुनाव 2 गुन जागोन होननानै लोगोसे जेब्ला थाखाखौ उठायो होनब्ला बिथाङा सोरनोबा रिसिप्ट होदों, सोरनोबा ओरै नटबुकल' होदों। दा बिनि पारपासै जे थांनाया मिसुदा बे डिसेम्बर मासाव थांदों, खिन्थु होमब्लाबो बिथाङा थाखाखौहाय उठायबावदों। दा बिनि पारपासै जाय थुक मोननांगौ दं बेखौहाय सिगाङाव सराबिल थानायाव एसे रायलायनाय जादों। ओमफ्राय द्वितीयआवबो जेबो जायैखाय गसाइगाव थानायाव फैदों। बेवहाय जाबाय थानानि असिया जे सिभिल गसाइगाव सिभिलाव जोङो सिभिलजों मेजिस्ट्रेटजों जोङो आल'सना खालामगोन। ओमफ्राय जोङो बयखौबो जायफ्रा व्यक्तिफ्रा समबाय बहुमुखिनि व्यक्तिफोर बिथांमोनखौ जों लेंहरगोन होननायलाय दिनैहाय 1 तारिख 6 मास बिस्तिबार दिनखालि दा बिथांमोना आल'सना खालामगोन होननानै लेंहरनायखाय गासैबो जायफ्रा बेनिफिसारि बिथांमोना फैदों। फैनायाव मा सावरायनाय जादों? फैनायाव जा बिथांमोना जों लोगोसे आल'सना खालामनायाव बिथांमोना बुंदों बेबादिया बबेबा रेजिस्टार बबेबा नन रेजिस्टार। दा बिथांमोना जोंनावथ' बे आखाया गैया। बे जाबाय जरहाट हेड अफिस दङ। दा बे हेड अफिसनिनो गसाइगाव मोनसे ब्रान्च, लोगोसे श्रीरामपुर मोनसे ब्रान्च। दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ बुंदों। जोङो नोंथांमोना नेथ'नांगोन मास मोनसे। जे नोंथांमोना दिनैनो दानो जोंनो मोनसे मेम'रेन्डाम होलांदो। जोङो बेखौहाय अफिसाव हरनानै बिथांमोना मा प्रकारै माबोरै खालामो जों बेखौ तदन्थ लागोन। दा बेखिनिनो बाथ्रा। बेसेबांसो मानसिया बे कम्पानियाव फैसा दोनामोन सराइबिलनि? बेखौथ' आं मिथिलायलायलै गैया। जोङो दिनै सावरायनाया बेनो, नैबे सिभिल स्टेसन अफिसाव जोङो हाबबाय ज' फैनानै आरो जोङो लोगोसेयै जोङो सावरायलायबाय मेजिस्ट्रेट, एसडिअ आरो एसडिपिअ बिसोर लोगोसेयैनो जोङो सावरायनाया बिदि सावरायबाय। कन्डिसननि गासै
जोंनि सानसेयाव कालेक्सन खालामनायनि थाखाय मानोना बियो जोंनो निसुत जानायखौबो होआखै आरो निसुत जायिफोरखौबो बियो जोंखौहाय पासबुक होआखै जमा रिसिप्ट होआखै दिनै बिनि बिसयै जोङो सिभिल एसडिअजों जोङो लोगोसेयैनो रायलायबाय आरो बिसोरो बुंदों एसडिअ बे डायरि लेखाजों जोङो नोंसोरो जेबो थाखा उथायनो हाया नोंसोरो हागौब्ला जेथ' हायो कन्डिसनाव पासबुक आरो जमा रिसिप्टखौ नोंसोरो बियन बिनिफ्राय बुंबावदों एसडिअआ बुंबावदों जोंखौ नोंसोरो मेम'रि लिरनानै दिनै होलांदो मेम'रि दाम होलांदो होननानैहाय बुंदों जोङो बेखौ गुवाहाटियाव फाथायगोन आरो गुवाहाटियाव जरहाटआव बिनि गासै अफिसारफ्रा गिदिर लेभेलनि मानसिफ्रा बेखौ हमगोन होननानै दिनै एसडिअ गासै बिसोरो बुंजोब्बाय बेसेबां सान नेथ'नो थिनदों नोंसोरखौ जोंखौहाय मास मोनसे नेथ'नो थिनदों मानोना बिसोरो पासबुकखौ नागिरनांगौ आरो बानायनांगौआबो सस्था नङा होननानै बुंदों जोंनो पासबुक खनसेबो होआखै आङो कन्डिसनाव खेबथाम बिहरदों आंनि पासबुकखौ हो कन्डिसन बेसेबां जाखो आं नायनो होननानैहाय होआखै कन्डिसना बुंदों नोंसिनि पासबुकआ गासैबो अफिसाव थाजोब्बाय बाजै जों होनो हाया बे थालाखौ जोङो खेवोब्ला जोंखौ सिखाव होननानै बुंगोन होननानै कन्डिसना बुंबाय थायो मेम'रेन्डामखौ होदोंना होआखै नोंसोरो होआखै होबाय जोङो होबाय दा होलांसै होगोन दासो जोङो लिस्ट लागासिनो दङ आङो दैलि 50 थाखा खय बोसोर जाबाय 1 बोसोर जाबाय निसुत जाबायमोन जानुवारियाव दोनदोंना जानुवारियाव निसुत जाबायमोन मा मावो नोङो आंथ' जेबो मावा आं बिदिनो दखानावहाय बिदिनो मैगं एफा लांनानै फानहैयो बेलासियावसो फैसाखौ मोनफिनदों ना मोनफिनाखै फैसा मोनाखै सोरनाव दोनामोन बे कन्डिसन नार्जारिनाव दोनदोंमोन फैसाखौ दा फैसाखौ नांगौ ना नाङा फैसाखौथ' जोंनो मानो नाङा जानो जोङो 1 फैसा 2 फैसा बिदिनो सानफा माने जफ्राम मैगं फानो जोंहा फिसौ दं मा दं फिसौफोरनि थाखाय बियो लायनाय समावबा खांनाय समावबा गोदै होननानै बियो फैसाखौ खाङैबाय दैलि फैसा खाङैबाथाय आदै मादै दागि नैबेबादि होननानै फैसाखौ दैलि खाङैदों बियो बिनिफ्राय खांनानै दा जोंथ' बे फैसा दोनहरनायफ्रा सोरबाबा गरिब दं सोरबाबा धनि दं खिन्थु बांसिनानो गरिब मानसि जोंनि बर'फोरखौथ' मिथिखायोना सोरबाबा हौवाफ्रा बन फाननानै जायो सोरबाबा हिनजावफ्रा बिदिनो सोरनावबा साहा दखानाव कापफोर सुयो बा मैगंफोर फानलु फानला नाथुर गुरनानै फानो नैबेफोरजों गरसे गरनै जमायनानै बेबादिनो नों लोगो हमदोंना हमाखै निसुत जानायनि उनाव बियो जोंनाव थांखायाखै जोंनि लाइनजोंनो जोंनि लाइनजों कन्डिसना थांखायाखै दा निसुत जानायनि उनावहाय खिन्थु दस्रा गामिजों खांदोंनो जोङो निसुत जानायखौ डिसेम्बर 6 थारिखआव बियो अफिसा बन्द जादोंनो बिनिफ्राय बियो डिसेम्बर 6 थारिखआव अफिस बन्द जाबाबो बियो फैसाखौ कालेक्सन खालामबाय थादों बेसेबांसो मानसिया दोनामोन जोंनाव बे गासैजोंथ' मानो गामियानो ओरै उमब्रिपुर दुमबाजार गासिबो ओरै बनगाव थनगाव जानालिगाव खुंगुरि जेबो हिसाब गैया मानसियाथ' खय हाजार जागोन खय हाजार जागोन फैसाखौ मोनफिनाबा जोंथ' कन्डिसनखौ जोंनो जेरैखियाबाबो फैसा होनो हायाबा कन्डिसनखौ जोंनो पाब्लिकनो नांगौ जों मा खालायगोन दिनै रायलायनाया जाहैबाय बिसोरो होनबाय गसाइगावआवल' अफिस बन्द जायाखै चिरांफोरावल' अफिस बन्द जायाखै जेरावबो सारा दुनियावनो अफिस बन्द जादों गुवाहाटियावबो बन्द जादों खिन्थु 6 थारिखआव डिसेम्बर 6 थारिखआव अफिस बन्द जादों होननानै बुंदों ओमफ्राय बिसोरो जानुवारि 6 थारिखआव बिसोरो अफिसखौ खुलिनानै अडिट खालामदों दा बिसोरनि बुंनाय बादिब्लाथ' जोंखौ होनदों नोंसोरो ओरैनो नेखाबायबा नोंसोरो मास मोनसे नेदो नोंसोरनि फैसाखौ नोंसोरो जाय जेसेबां मोनो बे फैसाखौ मोनगोन होननानै दा दिनै बुंबाय दा पासबुकखौ जोङो कन्डिसनावथ' जोङो पासबुकखौ बिहरदोंमोन दाथ' दिनैथ' कन्डिसनानो फैयाखै आरो जों बै बारावबो बिदोंमोन बेथ' कन्डिसना जोंनो पासबुकखौ होआखै आरो मासे जे फैसा खाङैब्ला बियो गांफा रिसिप्ट होबोनांगौ बे रिसिप्टखौबो जोंनो होआखै बियो बे रिसिप्टखौबो जोंनो रावनोबो गांसेबो होबोआखै
थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।